बाथ्राया नै बेनोल' जिहेतु दाखालि साननैसो सिगांना मोनसे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव रायमना नेशनेल पार्कआवहाय मा जादों जोंनि फरेस्टारफ्रा आसामाव बा बिटिसिआव ओरैबायदि सोलिगासिनो दं बिसोरनो एसे डमिनेट खालामनो नागिरनायफोर बायदि आंनि नुहुरनायाव आरो ओमफ्राय बावहाय बुंजागोन रन्जित बसुमतारीनि डिपार्टमेन्टआव मा जादों ओरैबायदि लेथ्राना ओरैबायदि गाज्रि जानो हमदों आं लेथ्राखौनो होननानै बुंगोन गुबुनफोरा मा बुङो मा मायो बेखौ आं बुंजाया खिन्थु बेखौ आङो दाखालि 24 थारिखआवनो हरावनो खालामनायनि गोसो जादोंमोन नाथाय आं बावहाय बर'दिन सम गिर्जा हाबैनाय बा माबा मोनसे हाबैनाय बिनि थाखाय आङो खालामनो हानाय जायाखै मैयाबो गिर्जा हाबबाय लोगोसे मैया 25 तारिख ना 25 तारिख हिसाबै बा बयबो गिर्जायाव हाबजोबो फ्राय रन्जित बसुमतारीखौ बर'दिन समावलाय मानोथो बुंनो बा बेखौ साननानै आङो दिनै 26 तारिखआव खालामनाय जादों थ' बाथ्राया ओरैबायदि जोंनावहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआनो ओरैबायदि पावारफुल जानानै दं ओरैबायदि स्ट्रिक्ट ओरैबायदि गोरा ओरैबायदि रुल नियम निति बा जेन जोंनियावहाय आसपाया फरेस्टफोरनि सायाव फरेस्टफोराल'नो इउज खालामनो मोनो आसपा माबायाखौ ना रुलखौ बिथांमोना आसपाया मा बुस्थु बेखौ मोनथियाबो जानो हागौ नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा जाय हक रन्जित बसुमतारीया मा खालामदों बिथाङा ओरैबायदि पावारफुल होना दोनदों नामा बिटिआरआवहाय जे जायखौनो मोनो बेखौनो बुगोन हाग्रायाव बन थसे लायनो थांब्लाबो बुगोन फरेस्टनि रुल नियम निति जोंबो एसेब्लाबो मोनथिगोन नेशनेल पार्कआव बिलाइ दाइसेबो खानो मोना बेखौबो मोनथिगौ खिन्थु जोंनि बर' एलेकायाव जोंनि बर' सुबुङा दानिल' नङा बै समनिफ्रायनो आबै आबौनिफ्रायनो हाग्रायाव बन दाननानै जानो मोजां मोनो खारन 24 तारिखनि हरावहाय 24 तारिखआव हर नङा 24 तारिखआव जिहेतु मोनसे बन लायनो थांदोंमोन सासे सुबुङा दामफ्ला बसुमतारीया ना दामफ्ला टाइटेला एक्जेक्ट आंना एसे गोरोन्थिबो जानो हागौ जायखौ बुङो दामफ्ला बर'नि नाम जेरै नाम एरि मानसि दामफ्ला बर'नि नामखा खोथाया ओरैबायदि बन लायनो थांबाय बिथाङा बन लायनो थांनायाव बिथांखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ मा खालामखो सिखाजों खुबैदों बा सिखाजों खुबैनाय माने खुबैनानै नांदों होननानै खोनानो मोन्दों आरो न'खरनि जाय दामफ्लाया बुंनाय दाननानैबो गालांदों दामफ्लानि बिसियाबो दाननानै गालांदों होननानै बुंदों थ' बियो बेसेबां दुखुनांथावना मानसि सासेखौ दाउ अमाखौ जेरैबायदि दानो मानसिखौ बेफोरबायदि दाननो हानाय बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेफोरबायदि पावारखौ होना दोनबाय नामा जों दुखु मोनदों गासै बर' रायजो राजाया थ' नोंथांमोना बे न'खरनि गामिनि मानसिफोरा मा बाथ्रा बुंदों बेखौ दान्दिसे खोनासंनानै लाग्रोदो नार्जारिया बन गैया होननानै हाग्रायाव मोनसे फिसा थेला बायदि लानानै थांदोंमोन बन लायनो बेखौनो रायमनानि फरेस्टफ्रा एनज'फ्रा लोगो मोननानै मानसिखौ होसोनानै दानदों दानख्लाबदों रोदा जलायनाय दानदों फैनोबो मोनाखै रायमनायाव नायफैबाय रायमनायावबो गैया रायमनायाव लाबोआखै हाग्रायाव रायजोनो नागिरनानै मानबाय दंमोन बेखौ नुनानै थिखोनानै लाबोबाय रायमना अफिसाव सोबाय डिमान्डखौ खालामबाय जोङो जा थैनांगौ बेखौ थैगोन डाक्टारनाव थिनहरबाय डाक्टारनाव फैबाय दा जोङो मा सराइबिल डाक्टार खानायावसो दङ जेबो जों मिथिला बेखौ दा क'क्राझारावसो लांनांसिगोन बायदि मानसिखौ हायाखै रायलायनोबो हाया थाखाबो गैया न'खौ अबस्थाफोरखौबो नायबानो नुगोन गावसिनो जेबो गैया रन्जित बसुमतारीखौ बुंनायनि सिगां नैबे खुदियाफोर खेला गेलेनायखौ एसे नायनानै लादो नै होदो न' सिङावनो गेलेनाया नै नों हाबाय दा गथ'फोरा खेला गेलेदों थेवबो आङो खालामबावनोसै भिडिअखौ थ' रन्जित बसुमतारीनि बाथ्राया ओरैबायदि जोंनियावहाय दं सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि रन्जित बसुमतारी ओरैबायदि पावार होनानै दोनदों नों आंहा जुदि हाग्रायाव बन लायनो थाङोब्ला बे फरेस्ट डिपार्टमेन्टआवनो मा सोलिदों जेब्लानिफ्राय बिटिआर रेकर्ड जादों बे दिननिफ्राय हाथियार हमनाया गैया जादों येस आं मानिदों बा बावहाय सोरखौबा एक्सटर्सन खालामनाय सोरखौबा किडनेपिं खालामनाय सोरखौबा इन्डियान आर्मिया सोरबा बर' सुबुंखौ गावथारनाय बे गैया जादों आं येस मानिदों आं बेखौ गासैबो बेखौ जों मानिदों बयबो सोरबा पलिटिक्सआनो होन पलिटिक्स नन पलिटिक्स बा बयबो बे गैया जादों
सान्ति एसे फैदों खिन्थु असान्तिखौ सोर खालामदों दा सोर खालामदों दा माब्लाबा रायजो राजाया नुगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव 0 रेन्जनिफ्रायनो खाफालाव थुनानै गावदों सोर गावदों बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो ओमफ्राय माब्लाबा बोसोराव जों खोनानो मोनो फेन्दायाव गावनाय बेखौ सोर गावदों फरेस्ट डिपार्टमेन्ट बा NGO बिसोरो गावदों मालाबा जों खोनानो मोनो हाग्रायाव थाङोब्ला दुदुब दादाब हमनानै लाबोनानै जियालाव हरनाय बे सोरनाव जादों रन्जित बसुमतारी डिपार्टमेन्टआव EM फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोलिगासिनो दङ ओमफ्राय आरो माब्लाबा मा खालामो नैबे लेटेस्ट नैबे दाखालिसो साननै सिगां जानाय जाथाय रायमना नेसनेल पार्कआवहाय मा सासे दामफ्ला होननाय नामखौ दिनै आथिङाव दाननानै हरदों बे आंनि राव नङा बियो आंनि बुंनाय राव नङा बियो बे न'खरनि बुंनाय राव थ' दिनै बेफोरबायदि मानो सोलिबाय थादों मा खारनाव मा जाहोननि थाखाय दिनै रन्जित बसुमतारीया बेफोरनि फारसेबो जाय फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोनखौ मा बिथोन होनानै दोनो थ' बेफोरबायदि जुदि जाबाय थायोबा बेसे दुखुनांथावना बै सुबुङा दिनै बन थसे गेस गैया बेनाव गेस बरननो थाखाय बिथाङा हयथ'बा फैसा गैयाबो जानो हागौ दिनै गेसजोंलाय बेसेबांथो जों गेस टेंकि मोनसेनि दामा 900 बेसेबांबा जानो हमदों होनबा जोङो दिनै 900 थाखा इनकाम खालामनो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनो गोनां दिनै बै सुबुङा बनखौ गेस टेंकि मोनसे बरनखांनायनि उनावहाय बेखौ अनसि बाहायनानै मास मोननै बा मोनथाम सोलिनो गोनां दिनै बनजों दिनै संलायबाय गाबोनबा समफोर बिदिनो एसे साननै सानथाम बनजों संबाय मालाबा बनजों संनो बायोब्ला गेसजों सङो हिसाबै दिनै बिथाङा बन लायनो थांदोंमोन हाग्रायाव दिनै हाग्रायाव बन एसे लाबोनायखौ जुदि दाननानै हरोब्ला दाननायनि सोलायै लावथि फिसाजों नों बुब्लाबो बे बुनाय नाम नों खारनानै आथिङा बहाबा दंफाङाव सौग्रुनानै मोदोमानो जिबाय होनबाबो बियो फरेस्ट डिपार्टमेन्टनि दाननायनि बा माबानायनि नाम मानो बिदि सोलिबाय थादों खारना मा मानो जादों मानो दानदों मा खारन दं बेफोराव बे बर' सासे सुबुंखौ दाननानै मा बर'जों खोथा गैया सान्ति जादोंब्ला गोजोन जादोंब्ला गोजोन सुक्ति बा गोजोन थासारि जादोंब्ला दिनै बेफोरबायदि सोरबा फरेस्टारा सोरबा सासेखौ थांनानै दाननायनो गावनायनो बुनायनो माबा माबि खालामनायनो मालाबा आइजोफोरनि दखना खुनायनो बेफोरबायदि खालामबाथ' जायाना बे सोरनि डिपार्टमेन्टआव जादों रन्जित बसुमतारीनि डिपार्टमेन्टआव दिनै बेफोरखौ दिनै बुङोब्ला दिनै जाय खुंथायाव थानाय EMनो बेफोरो लाजि मोनो दुखु मोनो जों उफाय गैया बुंनो गोनां आं दाखालिनो बुंबावगौमोन बेखिनि बाथ्राखौ दिनै रन्जित बसुमतारीया दाखालि जेब्ला जोंनि जाथाय जादों बावहाय खुसि जादों हेपि जादों दुखुनि बा माबा मोनसेनि खुनु खोथा गैया दिनैहाय बिथांनि डिपार्टमेन्टआनो फेलार डिपार्टमेन्ट होननानै बुंगोन रिभिनिउनि खोथाफोरखौ बुङोब्ला गामि सिङाव हाबनानै नायोब्ला जेसेबां बर' एलेकानि नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिभिनिउ कालेक्सन बेफोरो दिनै बिटिसिआव थानो नागारै खुन आसाम स्टेट गभर्नमेन्टआवसो थाङो बेफोरखौ बिखा खालामाखैना मा रन्जित बसुमतारीया आरो दिनैहाय आरोबाव मा बर' सुबुंखौनो दिनै दानबावदोंसो नोंनि डिपार्टमेन्टआवहाय मानो जादों बेफोरबायदि दिनै माखासे बाथ्राखौ बुङोब्ला रन्जित बसुमतारीयाबो दुखु मोनो आरो लोगोसे बेजों लोगोसे जाय UPPL सरकाराव थाग्राफोर खुंथायाव CMनो डिपुटि CMआलाय बेफोरखौलाय बर' रायजो राजानि बाथ्रा बिराद मोजां बुङोमोन माथो बै समावलाय जेब्ला आन्दलन खालामदोंमोन बे समाव जों बर' सासेबो थैनो मोना बेफोरबायदि खोथा बुंदोंमोन दिनैनि दिनाव थैयाखै नंगौ खिन्थु दिनै नोंसोरनि खुंथायाव थानायावनोथ' दिनै दानगासिनोबो दङना 0 रेन्जनिफ्रायनो गावनाय जादों मानो बेफोरखौ जेबो कनसिडार गैया नामा आयेन गैया नामा आयेनथ' दङना आयेननि गेजेरजोंथ' माबा मोनसे खालामनो हायो दा एवारनेस नोंसोरमोना मानो खालामनो हायाखै फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया फरेस्टनि EMआ दिनैहाय बे रायमना जेसेबां नेसनेल पार्कआव गोग्लैनाय बेफोर गामि ओनसोलावहाय एसेबो एवारनेस खालामाखै नामा बेफोर जाथाय जानाया बे एवारनेस गैया सांग्रांथि लाबोआखै गामिनि रायजो राजानि खाथियाव गसंहैयाखै बुजायहैयाखै जे नोंसोर नेसनेल पार्क जायोब्ला बा बिदिबायदि नेसनेल पार्कआव जुदि हाबोब्ला बेफोरबायदिनिफ्राय नोंसोरो बन थोबसेबो लायनो मोना बिलाइखौबो मा बन बिलाइबो खनो मोना हाग्रा थसेबो हाग्रा दायसेबो फुनो मोना बेफोरबायदि माखासे नियम निति दंबा बेफोरखौ मोजाङै लिरनानै फोरमायनानै हो गामि ओनसोलावहाय जेराव नेसनेल पार्क एरियानि बर्डार एरिया बेफोरो एसे मोजां फोरमायनानै होयोब्ला मोजां जागोन खिन्थु बेफोरनि फारसेबो जेबो एवारनेस खालामा फोरमायहैया गामि ओनसोलाव डाइरेक्ट डिपार्टमेन्टखौ बुंगोन
मोनोब्लानो फु बा मोनोब्लानो गाव बा माबा मोनसे खालाम बेफोरखौ बर' रायजो राजाया सहायना थानो हानाय नङा मोनथिबाय बेफोरबायदिया नोंनि डिपार्टमेन्टआव गोग्लैगोन आरो नोङो बुंजानो गोनां जागोन नोङो एसे सांग्रां खालामनानै हो जिहेतु बर्डार एलेका जानला मोनला गावोब्ला जानला मोनला बुहैयोब्ला जानला मोनला दानहैयोबा जानला मोनला जिर' रेन्जनिफ्राय गावोब्ला बेफोरबायदिया सोलिनाय नङा आरो जानायबो नङा जाहोनो हानायबो नङा खिन्थु जाहोनो हाया होननायजों लोगोसे दिनै जागासिनोबो दङ बेफोरनि फारसे एसे सांग्रां थानायाबो मोजां इएमआ हायोब्ला नोंथांमोननि मानसिफोर दङ जेरावबो दङ दा नोंथांमोननि UPPL सरकारनि बेफोरनि फारसे माने एवारनेस खालामाखै दिनै जाय दंफां बन थसे लायहैगोन बेफोर हाग्रायाव मानो हाबनांगौ हाग्रायाव हाबनांगौ जाहोना बेनो जों दिनै बन थसे लायाब्लानो ओंखामा दिनै अगदाबा जोङा दिनै नोंथांमोना गेसनि खोथा बुंबाय थायो दिनै रेशन कार्डनि बाथ्राखौ बुंबाय थायो गासैबो मोनदों गासैनोबो होजोब्बाय होननानै दिनै बेफोरबायदि खेथ्रआवबो सांग्रांथि जेबो गैया जेबो माबा गैया दिनै जायनि जाहोनाव बै बर' सुबुं दामफ्लाया नोंसोरनि सरकारनि पावारफुलानो दिनै सासे आथिं दानहैबावदों एसे दुखुनांथावना बेफोरो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय आरो सोरबा UPPLनि सोद्रोमानि बिखायाव हाबैदोंबा नोंथांमोना बेलकुल दानाय थ' जोबनायनि सिगां ससे खुदियाफ्रा मा खालामदों ओइ मा खालामदों नोंसोरलाय हा मा खालामदों मा खेला गेलेदों थ' बर'दिन गामियाव फैदोंना भिडिअखौ बारा गोलाव खालामना बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि